Boro. Oi, Boro mau bulan lain. Oh, ini. Ayah, aduh somai nasi pun order lah. Bagus kan awak tu berani lah. Wih. Hello, orang mana dengar? Oh, ang orang mana? Mak kan namanya dulu le. Oh, ang na? Nih, siapa orang dosi jiran ane tinta ulaga sini menang. Oh, ni kenapa? Angga benar di mana walisan tangga. Dengan kan yang sini kan membiarkan lang nang gede. Oh, jangan deh, nampai kerja dulu. Deh, balai pun kau don tulai ni sih. Oh, deh. The next morning. Anai, oh Anai, tahu dia nama nolai. Ani senang faidah, masa kau pergi apa faidah? Anai ni sekarang ni sekarang pun apa dia jaga ni cari ke? Ani se, bidinya nang sekarang ni faidah balai, sekarang ni faidah. Kau yang bisa jirai faidah je. Oh dia jaga Anai. Deh Anai. Hampai deh, ani se. Anai yang melin nugian nama. Maya gaya, dia cium tangdeng. Mabraba faya, maya ne. Nengku nama Anai. Tangan ni tangdeng tang, aisyah kan senang lagi dan sapu tunggal lain sih. Dia jaga dia Anai. Ani saya nang deh. Dia jaga dia Anai. Ani saya ayah bapa menalai mabri dong. Kasih pun macam ini dong Anai. Angku lah ayah bapa menagus kangkau nama hai pon siapa pun thara jangan lo. Ayah bapa menado kalau tanah ini pun nanti selaba. Nengjang ayjang bapa jeng deglai mago jo faidah. Mukang lai, engkau betul janganku. Dia jaga dia Anai. Ayah bapa kubung Anai kenal. Tangan ni se dress pun kau gan faidah. Oh dia jaga Anai. Oh, ukuran kena berai ni, tanggal lagi lah ni tu. Oi bundu, mata deglai besarau leng ni muntar lale, walau hijau. Oh, nunggu tu ada. Oh, bisa dong. Bisa kena. Bisa terus dan dong. Komaro. Oh, Gopi di bawah tu. Woi, madu semua nasi bilai. Burbok, itu patah wio. Oh, hello. Semua na? Munfi nama, Anila no. Oh, munfi baik. Tuh na, kami berai tang ni. Luro, jadgbla yang tangga sini. Deh, mabafwr, ambil kena tak ni. Jangan deh, ang dana meninggal. Hoi. Oh ya Sol, maku gololo naik bedung le, ha? Ni mana pak gurun bamu sampai tanah? Tahu lu ini cuy? Leng bau na, adai, leng bau na. Oh, tu. Ang leng bau na, dini leng la. Dini so main apa itu loy? Ang leng la dini. Wah! Yeah, roh lebih tanah roh. Apa roh sendiri dulu?
Ay, golesun. Somainyaलाय गुफुर जागोन ना गोसोम जाबा खिन्थु खारखाबायलै आं। ओ समायना, दाबो ओंखारनाया जायाखै नामा? जाबाय। माबार फैलै। सफैबाय ना फ्रा? औ, सफैबाय। थौदो मामा थांसै। बिदिबालाय। मा ड्रेस बियो समायना? आं दख'ना गानाबा नोंखौ बेरायनो लाङा। आं दख'ना गाननो हाया। बिदिब्ला आं बेरायनो लाङा नोंखौ। फै बिदिब्ला आं न'आव थांसै। दख'ना गानना फैनाय बिदिब्लालाय। एक्ट्रिस बायदि नुदों थौदो दानिया बहा बेरायनो गामि गंसेखौनो गिदिंनानै लाबोजोबगोन आं नोंखौ थौदो होमबालाय माखौ डाइलग मारिनो थाखो थौदो होमब्लालाय नै बेयावनो गाखोदो गाखोफै मोजाङै गाखो खिन्थु गोलैबा आंनि दाय गैया दे मोजां गाखोबालाय 1 hour later. मा जाखो समायना मानो लाखिनो होखो गामि बेरे बेरे मेंसिबायथ' ना अख्रां दसे बेहाय जिरायनोसै ए नंगौ नामा समायना थौ होमब्लालाय थौदो बिदिब्लालाय ओइ मोजाङै थादै मा बुंसेल' हाजार बारखौनो बुंना समायना मा जाबाय थाखो समायना देलाय बुंलाय मा बार अख्रां आलायबोथ' अख्रां आं नोंखौ मोजां मोनो आंबो नोंखौ मोजां मोनो समायना नाथाय आं नोंनि सिगाङाव फोरमायनासो लानो हायाखैमोन आइ लाभ इउ टु समायना आइ लाभ इउ टु 3 weeks later. Adai, ebarto Januari aja जासिगोन दे मा खालामनो सानदों जानुवारियावलाय मा खालामनो माने फैग्रोनोल' होदो नायनोसै मा जायो फंबाय गोरलै दसे सोरबा फन हरदों आया माथो समायनासो हेल' अख्रां जोंहानि लांगोना मोखाङाव आंखौ दानो लोगो हमफैलै औ जागोन दे समायना फंबाय समायना बिराद इमारजेन्सि गावसिनि लांगोनायाव लिंहरदोंलै आं दानो थांनांसिगोन जागोन दे थाथ' दे फंबाय आं थांना फैनि गोदाव सोरावलायलाय मा खालामबावनांगौ जाखोलै दा न'फोरावनो थांनानै सेरेबफोरखौनो गिलाससे लोंहैलाबायनांसिगोन दे होद औ समायना मा खबरमोन माने एसे हाखा दावरा लिंहरदों अख्रां आं गाबोनाव थांसिगोन मा सामा मानो सिरि जाखो समायना नों आंखौ टाउनाव थांना बावगारहैयाथ' मोजां मोजां सेंग्राफोर लोगो मोननानै आं नोंखौ माब्लाबाबो बावगारलांनो हानाय नङा प्लिज अख्रां आंखौ फोथाय फोथायनानै मा जानो मानसिनि गोसोआ जे माब्ला सोलायो हमदांनोनो हाया जाबायसो जाबाय आं नोंखौ मोनाबा थैनानै थांगोन थोद जाम्बि बेफोरबायदि बाथ्रा बुंनो मोना थ' न'आव थांनोसै
समायनाया टाउनाव थांनानै आंखौ बावगारहैयाथ'। बियो आंखौ टाउनाव थांनानै बावगारहैयोब्लाथाय फाग्ला जाथारगोनलां। मा खालामनो मा मानो खर'आनो खामानि होला माथो आंना। थै। थादो आदै दे आनै सना मोजाङै मोजां थां थादो दे आनै मागोआव फैमार दे आनैसो औ जागोन दे आनै न'आव थांनायनि सिगां अग्रफोरनो खेबसे कल खालामनांसिगोन। हेल' अग्रा आं न'आव थांनांथारबाय आंखौ दानो फैनायल' लोगो हमफैलाय। समायना थांनो ओंखारबायबा? औ थांनो ओंखारबाय। ए समायना होमबा नों दा न' मोनहैबाथाय आंखौ कल खालामबानो जाबाय। औ जागोन दे आं दा न' मोनैबा कल खालामगोन। दे समायना होमबा गोबावबो जाबाय टाइमाबो थांदो थां। औ जागोन दे। हेलौ मिस्टार मा जाखो? जेबो जायाखै मा खोथामोन? आदाया गाज्रि मोनाबा आंखौ ससे दोनलांनो हागोन ना? मानो हाया जानो दे गाखो। दे गाखो। र' थाथ'लाय। मा जाखो मानो लाखिनायखो? आंना न'आ मोनबाय आदा। नंगौ नामा? थेंक इउ आदा आंखौ न'सिम दोनफैनायनि थाखाय। थेंक इउ जायगायाव आइ लाभ इउखौनो बुंब्रा। जेबो नङा दे। अन्नानै आदाया नोंनि मबाइल नाम्बारखौ होलांनो हागोन नामा? मानो हाया जानो दे ला 6900497997 आदानि मुङा मामोनथाय? आदानि मुंखौसो सोंनो बावगारबाय। आंनि मुङा सिमां। इनिफ्रायलाय जारुननि नामालाय मामोन? आंनि मुङा समायना। दे होमबालाय थांलायनोसै गोबावबो जाबाय। औ दे। The next morning. मैयानि सेंग्रानि मुङा मामोनथाय? जा हेन्डसामखामोन। बेनोनो कल खालामना नायनि र'। 15 minutes later. समायना नेना गोबाव जाबाय नामा? एसे गोबाव जाबाय। दे होमबालाय गाखोदो। जाबाय। समायना बेयावनो जिरायनोसै। समायना आंनि गोसोआ मानोबा नोंखौ नुजेननायनिफ्रायनो थानो सुखुवाखै। आइ लाभ इउ टु समायना आं नोंखौ मोजां मोनबाय। जाबाय आं नोंखौ मोनाबा थैनानै थांगोन। समायना मा जाखो? माखौथ' सानहाबबाय थाखो? जेबो सानहाबाखै।
आं मालाय माथो बुंबावनो आंनाबो रावबो बयफ्रेन्ड गैखाया सिमां दा बुङो बेनो जासिगोन सिमां नंगौना समायना औ सिमां समायनाया मा जाखो न'आव थांनानैबो आंनो खनसेबो कल खालामथाराखै जे आंनो कल खालामदों माथो अख्रांसो दालाय मा जाबावनांगौ र'लाय सिमाङाबो फन हरदो दे जागोन दे समायना हेलौ समायना नों दामानि आंनो मानो कल खालामथाराखै आंना दामानि एग्जाम जाबाय दं नालाय फरायगासिनो आङो बेनिखायनो हरनो टाइम मोनाखैमोन आं दोनथ'लाय अख्रां आं फरायगासिनो नंगौ नामा दे होमब्लालाय समायना मोजां फरायबानो जाबाय दे होमब्ला एग्जाम जोबखांना कल खालामबानो जाबाय जाबायना समायना रायलायनाया जाबाय आब'आ आंखौ मानोबा न'आव लिंहरदो नंगौ नामा समायना थुदु बिदिबालाय न'आव थांनोसै थुदो One week later. One hour later. मादै बै समायनाजों फैफानाय सेंग्राया सोरमोनबा बियो जोंहा नोंसोरनि जानो गोनां जावैसोमोन बियो देग्लाय मागोआव बिसोर सानैनि जुलि जागोन बेनिखायनो आंखौ खबर होनो फैदोंमोन मा दे होमब्ला मादै नों थाथ'दो आं थांसै दे जागोन दे मा गोरोन्थि मावदोंमोन आं मानि थाखाय समायना ओंखारनानै नांगौ जुदि बियो आंखौ गारनो गोसो दंमोनब्ला आंनो मानो गोसो होनायमोन आं समायना नोंनो सुखुआव थाहैदो आंखौ दुखु होनानै नोंनि सुखुआनो आंनिबो सुखु जायखौ लानानै गोबां सिमां नुदोंमोन नाथाय दिनै बियो हरखाबै थेर बेथेर जालांजोब्बाय नोंल'सै आंनि जिउआव खोनासं लोगोफोर खोनासं नोंसोरो सासे सिख्लानि गोसोखौ मोजाङै मिथियालासिनो जानला मोनला दा गावनि गोसोखौ होलाबाय आं माबायदि जानांगोन